Hello guys, खुलुमबाय आंनि बे मुजिल ब्रह्मनि इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। स' दिनैहाय जोङो थांगासिनो दुर्गा फुजा फोजावनाय नायनो। स' बेलासिबाय टाइमा 4:30 जाबाय आरो ना। नै नुगुमै गैया, दैसा आं लोगोसेनि थांगासिनो आरो ना। टट'आ खालि, टट' गाखोनोसै, टट' मोनबाय। गाखोदो गसाइगाव दुर्गा फुजा नायनो थांगासिनो फोजावनायखौ नै नायजाखाय आरो मडेलफ्रा नायजाखाय आरो ना। आङो एकदमबारे ब्लेक गोजा गाननाय दं, ओमफ्राय आं गस्ला ब्लेक गोसोम। फोथा थुजाबाय आरो ना बाव फैनानै, ओमफ्राय दुरुं खाबाय नै आइ बिमा दुर्गानि निसानि बेवहाय। ओमफ्राय नंगुबै मोननो आइनो आफानो मोनथाम लाबाय आरो ना आङो, मोनथाम लाबाय न'। मोनथामजोंनो 30 थाखा बिबाय, 40 थाखा बिबाय आरो दा। आसरे दुरुंखौ थिंजाय फानो, अब्लाबो भगबाननि नामाव लाबाय आरो ना फैसा होनानैबाबो। ओमफ्राय दसे मेलायाव बुख्रायसै, बेरायसै नै मेलायाव बेरायनोसै दसे। दैसाया थाबायदों। सहैबाय आरो ना नै